खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिम आर'नाइ रादाबनि जानानै गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय। दिनैनि रादाबफोरखौ होनो सिगांदों। बिटिआर सोरखारा खुंदों हानि मेला। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिआर सोरखारा 12 डिसेम्बरनिफ्राय 22 डिसेम्बरसिम 10 साननि हाबाफारि लानानै बिटिआरनि गासै मोन 19 खाजोना बेंखन मिरु मावख'आव बे हाबाफारिखौ लानाय जादों। बे हानि मेला खुंफुंनायनि गेजेरजों नोंथांमोना गोबां मुलाम्फा मोननो हागोन। जेरै सेथियाव एक्सना फाट्टा हानिफ्राय नियादि हायाव सोलायनाय, फानजायै एबा बोस्लायजायै हानि थाखाय फोरमानलाइ। नैथियाव फोलेरारि खान्थि सोमोन्दोजों नामजारि। थामथियाव दं गनायथि मोननाय हा एबा एमएनपिनि आवथायाव गनायथि मोननाय हानि फाट्टा होनाय। ब्रैथियाव दं हा थानायनि फोरमानलाइ। बाथियाव सिटानि फोरमान लिरथि। दथियाव जमाब निधिनि फोरमान लिरथि। बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन जोलुर बादायलायनायानो जाबाय फिफा वर्ल्ड काप। काटाराव सोलिबाय थानाय फिफा वर्ल्ड कापनि गिबि सेमि फाइनेल मेचआ लुसेल आइकनिक स्टेडियामाव आर्जेन्टिना आरो क्र'एशियानि गेजेराव जानानै थाङो। बे गिबि सेमि फाइनेल मेच बादायलायनायाव आर्जेन्टिनाया क्र'एशियाखौ फेजेननानै फाइनालाव आवग्रिनो हाबाय। नैथि सेमि फाइनेल मेचआ फ्रान्स आरो मरक्क' हानजा मोन्नैनि गेजेराव गेलेगोन। बे गेलेनाया 15 डिसेम्बर 2022 काटारनि एलबेट स्टेडियामाव हरनि 12:30 रिंगायाव जागोन। बिश्वनाथ जिल्ला एबसुनि 6थि बोसोरारि जथुम्मानि गेवलां मेलाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा सोरां गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव गोरों लाइमोन गथ'खौ लोगो मोननानै थारैनो गोजोननाय मोनदों होननानै फोरमायदों। आरो बिथाङा बुंबावदों दि जोंनि गथ'फ्रानो जोंनि हादर हारिनि दोहोन। बिथांमोनखौ मदद खालामनाया जोंनि फैनो गोनां इयुन समफोरखौ साबसिन खालामनायनि मोनफा मोनफा खामानि। न'नि लामा सेराव गेलेबाय थानाय समावनो सानै उन्दै सेंग्राया गंसे बाइकजों सौख्लायनानै गालांदों 3 थाखोआव फरायनाय सासे उन्दै बैसोनि रनजित बर'खौ। सौनानै गालांनाय 3 थाखोआव फरायनाय उन्दै गथ' रनजित बर'आ रङियानि सस्ति देहा फाहामसालियाव जोबथा हां बोयो। थांनाय 10 डिसेम्बर सुनिबार खालारनि बेलासिनि 3 रिंगासो समाव तामुलपुर जिल्लानि गड़ेश्वर पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय सानजा बोरालि सोलोंसालियाव थाखो 3आव फरायबाय थानाय उन्दै फरायसा औगुरा गामिनि रनजित बर'खौ AS25D5572 नम्बरनि बाइकजों सानै उन्दै सेंग्रा सोमखोर दैमारि आरो कमल बर'आ उनथिंनिफ्राय बाइकजों सौनानै एक्सिडेन्ट खालामो। लोगो लोगो रङियानि सस्ति देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जादोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा 3 थाखोआव फरायनाय उन्दै गथ' रनजित बर'नि जोबथा हां बोयो। बिटिआरनि लाइब्रेरि बिफाननि दैदेननायाव गड़ेश्वर फरायसालिमायाव फरायसा फरायसुलिफोर बिथांमोनखौ लानानै मोनसे केरियार काउन्सिलिं प्रग्राम खुंदों। बे हाबाफारियाव बाहागो लायो बिटिआरनि लाइब्रेरि बिफाननि CHD सानसुमै बर' बिथाङा बाहागो लानानै बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो। बेखेवनायजों लोगोसे CHD बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथियो दि बिटिआरनि मोनफ्रोमबो जिल्लायाव थानाय गं 10 फरायसालिमायाव बे हाबाफारिखौ खुंनाय जागोन होननानै फोरमायदों। बेनि अनगायैबो CHD सानसुमै बर' बिथाङा फोरमायबावदों दि केरियार काउन्सिलिं प्रग्रामखौ फरायसाफोरनि फरायनाया जोबनाय लोगो लोगो गावबा गावनि जिउखौ माबोरै दालांनो हायो बेफोर बाथ्राखौ बे हाबाफारिनि गेजेरजों फरायसाफोरनो फोरोंथाय होनाय जागोन होननानै फोरमायदों। बे हाबाफारियाव गाहाय बोसोनगिरि महरै हांख्रायनानै लाबोयो आसामनि मुंदांखा रिसार्च पार्सन आरो मटिभेशनेल बुंथिगिरि बिथां रन्जन के बरुवा बिथांखौ लाबोनाय जादों होननानै फोरमायदों। बे हाबाफारिखौ गड़ेश्वर फरायसालिमायाव खुंनायनि थाखाय गड़ेश्वर फरायसालिमानि गोरायुं उमेश बर' बिथाङा बिटिआर सोरखारनिसिम गोजोननाय बावहरदों।